जुदि एसटी स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन सशियेलि पलिटिकेलि एडुकेशनेलि माने कालचारेलि जोबोद जोंहा खहा जागोन आरो बेखौ जों जेब्लाबो मानिना लानो हाया एसटी खालामब्लासो जे आसामा बासिगोन बेफोरबायदि खुनु खुरां गैया आसाम एकर्डनि क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामदों क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनानै जा मेक्सिमाम सिट जुदि रिजार्भ खालामो एसेम्ब्लिनि एमपिनि माने पार्लियामेन्टनि अब्लासो आसामा रैखाथि मोनगोन दिनै सीसी टुआनि जे बानजायनायाव गासै जोंनि एसटी जातिफ्रा आरो बाव जोंनि बर' फरायसा आफादाबो थांदों बाव सीसी टुआनि जे बानजायनायाव दे बर'नि दैदेनगिरि जे अदित्य खाख्लारिया दे जोंनि ट्राइबेलफोरा माबायदि जाथावो आरो जोंनि माखासे पलिटिकेल केरियारा दंस जानो थांगासिनो नामा खोनासंनानै लागो अपोज खालामगासिनो माने अपोज खालामबोबाय थादों खालामलांबाय थागोन मानोना बे मोनद' हारिया जुदि एसटी स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन सशियेलि पलिटिकेलि एडुकेशनेलि माने कालचारेलि जोबोद जोंहा खहा जागोन आरो बेखौ जों जेब्लाबो मानिना लानो हाया थारमाने इन्डियान कन्स्टिटिउसनाव ट्राइबेलनि डिफारेन्सिएसन गैया ट्राइबेलखौ नोङो ABC रानजाया ट्राइबेलानोखा आरो जेब्लानो बिसोरो ट्राइबेल स्टेटास मोनगोन बिटिआरआनो जा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बा 6 शिड्युल जा बा नन 6 शिड्युल अट'नमास काउन्सिलानो जा बा MLA रिजार्भ सीटानो जा बा पार्लियामेन्ट रिजार्भ सीटानो जा बा पन्चायत माने निगम निकाय जेराव एसटीनि रिजार्भ सीट दङ बिथांमोनाबो कन्टेस्ट खालामनो खाबु मोनगोन बिथांमोनाबो कन्टेस्ट खालामगोन इउनाव जोंनि एबरिजिनेल ट्राइबेलनि पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन खमिलांबाय थागोन आरो ग्रेजुवेलि जोंहा गैया जालांबाय थागोन पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन आरो जोङो पलिटिकेलि बिराद खहा जागोन जोङो डेस्ट्रय जागोन ट्राइबेल स्टेट बानायनायनि मोनसे सरासनस्रा बाथ्रा सोलिबाय थादों ट्राइबेल स्टेट बानायनायनि माने इन्डियान कन्स्टिटिउसनाव कुनु प्रभिजन गैया आरो ट्राइबेल स्टेट बिथांमोनखौ जुदि एसटी स्टेटास होनायनि उनाव माने ट्राइबेल स्टेट डिक्लेयारबो खालामब्लाबो जोंनि हारिनि टटेल पपुलेसना जाबाय 40 लाखल' आरो बिथांमोना जायफोरा डिमान्ड खालामबाय थादों एटलिस्ट बिथांमोना 2 कोटि बिथांमोननि जनसाधारणा बिथांमोननि पपुलेसना गतिके बे 2 कोटिजों जों बहा फाइट खालामनो हानो बहा कम्पिट खालामनो हानो जों प्रतियोगिता खालामनो हाया गतिके पलिटिकेलि जों टटेलि डेस्ट्रय जागोन आरो बे गभर्नमेन्टनि मोनसे जोंखौ एक्सटारमिनेट खालामनायनि मोनसे पलिसि जोंखौ धंस खालामनायनि मोनसे पलिसिखा आरो बे पलिसिखौ जों जेरैखि जाया होबथानो थाखाय जोङो ज' जादों जों सीसी टुआ हिसाबै जोंहा मोनब्रै जि क्षुद्र जनजाति जोंनि जनगोष्ठी जों ज' जानानै सीसी टुआ दादों आरो सीसी टुआ माने जोङो ज'है आमब्रेला अर्गानाइजेसन जानानै जों बेनि अपोज खालामगासिनो जों आनइकुइभोकेलि बेखौ अपोज खालामलांगोन आरो बे जोंनि थार बाथ्रा आसामखौ रैखाथि खालामनो थाखाय नैबे मोनद' हारिनो एसटी होनांगौ दा बेफोरबायदि मोनसे सरसायाव सोलिबाय दं जोङो साना जे माने आसामनि मोनद' हारिखौ एसटी खालामब्लासो जे आसामा बासिगोन बेफोरबायदि खुनु खुरां गैया आसाम एकर्डनि क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामदों क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनानै जा मेक्सिमाम सिट जुदि रिजार्भ खालामो एसेम्ब्लिनि एमपिनि माने पार्लियामेन्टनि अब्लासो आसामा रैखाथि मोनगोन ट्राइबेल बानायब्लाथाय जोंनि थाखानाय ट्राइबेलफ्रा गोबां खहा जागोन गतिके बेखौ जों जेब्लाबो मानिना लानो हाया जुदि 25 नभेम्बराव आसाम आयेन आफादाव जुदि बेखौ बिलखौ पास खालामनानै जुदि हरोब्ला बेवहाय जोङो राजा लामायाव ओंखारबोगोन डेम'क्रेटिक मुभमेन्ट जागोन आरो लोगोसे जोङो आइनि माने जुद्धबो जों खालामगोन लिगेल फाइटबो जों खालामनो थाखाय जों थि खालामखानो दोनखादों जों दा 26 अर्गानाइजेसन टटेल मेम्बार अर्गानाइजेसन सीसी टुआनिया माने 26 इयुननि हाबाफारिया मा जागोन दिनै जोंहा गोबां आलासि फैगोन टंकेश्वर राभा अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ओमफ्राय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारि बिथाङा फैगोन आरो इच्छानि सेक्रेटारि जेनेरेल कमलाकान्त मुसाहारि आरो जोंनि ट्राइबेल कोअर्डिनेशन कमिटियाव जेसेबां मेम्बार अर्गानाइजेसन जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी TMPKनि प्रेसिडेन्ट तिलक दले बेनिफ्राय राभा छात्र हन्थानि मतिलाल राभा प्रेसिडेन्ट डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि जाय टिवा स्टुडेन्टस इउनियन जेसेबां हारि दङ जोंहा ट्राइबेलनि रिकगनाइज शेड्युल ट्राइबनि स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि सब प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारिया दिनैहाय बाहागो लागोन आरो बेहाय बिथांमोना बिबुंथि लाखिगोन बेसे गोबाव जागोन जोङो 3टायाव जा फोजोबगोन 11टानिफ्राय स्टार्ट खालामनानै 3टायाव जों फोजोबगोन